दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आथिखालनि माखासे थासारि आरो जि मोनसे बिटिआर गोरोबथाखौ लानानै मानसिफोरनि गोसोआव बा रायजो राजानि गोसोआव मोनसे गोनो गोथो आरो बेले बेजे थासारि नुजाहोनो नागिरनाय मोनसे परिबेस जि मोनसे सृष्टि खालामनो नागिरदों बिनि सायाव आङो माखासे बाथ्राफोरखौ बे फुंबिलिनि समाव खोब क्लियारलि आङो फोरमायनो नागिरदों। दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो सान्थि परिबेसनि गेजेरजों गणतान्त्रिक सोमावसारनायनि धाराखौ बड'फानि आदर्श आरो बड'फानि सान्थौ सानस्रिखौ लानानै जों हाबा मावबोदों। एनडिबिनि मोनब्रै आफाद एबसु आरो इउबिपिअआ 2020 सननि 27 जानुवारियाव भारत सरकारजों मोनसे सान्थि सुक्ति बा गोजोन गोरोबथा खालामबाय। दा दिनै बे गासै मोनथामबो एकर्डखौ लानानै मानसिफोरनि गेजेराव मोनसे कम्पेरिजन मोनसे रुजुलायनाय बा जोङो बेसेबां मोनखो आरो बेसेबां मोनबावनांगौ दङ आरो बे जिखिनि अधिकार मोनबाय जिखिनि दफाफोर मोनबाय बेफोरखौ मावफुंनायनि गेजेरजों बर' हारिनि थांना थानायनि जि जिउआव माहारि हिसाबै गायसनलांनांगौनि जिउआव राजखान्थियारि जि मोन्थायखौ लानानै जोङो थांना थानांगौनि जिउआव बे गासैबो आबुङै जाफुंसारदोंना जाफुंसाराखै बा मोनफुंदोंना मोनफुङाखै बेफोरखौ लानानै जोंनि गेजेराव सावरायलायनाय डिबेट डिसकासन आर्गुमेन्टआ सोलिगासिनो दङ। पजिटिभ आरो कनस्ट्राक्टिभ आर्गुमेन्ट डिबेट डिसकासन बेयाव जानो हायो। माबाफोर बेयाव जुदि जाबावनांगौ बा मोनबावनांगौ बा ओरै जायोबा साबसिन जागौमोन बे बाथ्राफोरखौ लानानै जोंनि गेजेराव कालेक्टिभ रेसपन्सिबिलिटिखौ लालायलायनानै जोङो सावरायलायनायाव जोङो बयबो बेखौ पजिटिभलि जोङो लानो हायो आरो बेखौ जोङो बयबो खोनासंलायनानै बुजिलायनांगोन आरो बेखौ जोङो उननि समाव हाबाफारिखौ मावलांनो थाखाय जोङो थिग खालामनांगोन। ओंखायनो बे केस होलायनाय थासारि आरो परिबेसा मानो फैखो बोरै जाखो जोङो बुजिस'नो मोनाखै। गोबाङानो जोंखौ सोंखारिदों, गोबाङा जोंखौ बुंदों जे नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि दखरा जोंनि जिल्लाफोरा जोंनि माखासे गेदेमा बिथांमोननि मुसुखा सावदों, बिथांमोनखौ बायदिसिना बाथ्रा बुंदों। दा बाथ्राया बे नङा। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बे मोनसे आदर्शखौ लानानै जों मालाबा हाबा मावाखै जे सोरनिबा मुसुखा सावनांगौ, सोरखौबा जोङो सोंखारिनांगौ। दा बाथ्राया जाहैबाय जे जि एकर्ड जादों बे एकर्डनि सायाव माखासे जोंनि बर' हारिनि व्यक्तिफ्रा गावखौनो सकल इन्टेलेक्सुवेल सकल माहारि जातीयताबादि सिन्तानि व्यक्ति होननानै जायफोरा बुङो बा साननानै लायो बिथांमोना बेयाव माने केस होदों आरो बेखौ पिआइएल केस होनानै बे एकर्डखौनो नाल एन्ड भइड, बे एकर्डखौ हेंथा होनाय, बे एकर्डखौ माने गासैबो बिथिंनिफ्राय माने बन्द' खालामनायनि थाखाय मोनसे प्रक्रिया आरम्भ खालामदों। आरो जोङो गासैबो बिथिंखौ तदन्त खालामनानै नुबाय जे राइटार एकाडेमिनिफ्राय लानानै 95 आदार्स जायफोर आफाद आरो जायफोर इन्डिभिजुवेल व्यक्ति बेयाव केस होदोंमोन। जोङो माने आबेगिक नङा, जोङो सेन्टिमेन्टेल नङा, नाथाय बेबायदि थासारिया जोंखौ माने सौदाव होदों, सोमोनांहोदों, जोंखौ समखि होदों आरो जायनि थाखाय जोंनि मावथि बिबानगिरि जोंनि रायजो राजाया गावबा गावनि रिसेन्टमेन्टखौ लाखिनो हायैनि थाखाय इसेबां जे इनटलेरेन्ट जानो हायो, इसेबां जे सहायनो हायै जानो हायो आरो सोरनिबा संग्रामनि धाराजों सुक्ति खालामनाय मोनसे सुक्तिखौ सोरबा सासे दैदेनगिरि, सोरबा सासे बिबानगिरि बा जोंनि गेजेरनि मानसिफोरानो जे बेखौ सहायलायनो हायै बे बोरै जानो हायो बेखौ लानानै जोङो बर' माहारिनि गेजेराव मोनसे गोथौयै सिन्ता सरसा खालामनानै जों आवगायलांनांगोन। आं बे बाथ्राखौ स्पस्ट बुंबाय। बाथ्राया जाहैबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा बे सुक्तिखौ मावफुंनायनि थाखाय 100% खामानि मावगोन। जोङो सरकार नङा, जोङो हान्जा नङा, जोङो बे सुक्तिखौ 100% मावनो थाखाय कमप्लिटलि जिखिनि जोङो प्रेसार बिल्डिं खालामनांगौ प्रेसार ग्रुप हिसाबै जों बेखौ हाबा मावलांगोन। आरो बेखायनो जोंनि हाबा मावलांनायनि बेलायाव सोरबा जुदि गसंथेयोब्ला, सोरबा जुदि बादा होनो नागिरोब्ला बेयाव सौग्रावलायनाया फैगोन। आरो जोङो सौग्रावलायनायखौ ओरैबायदि लुबैयाखै जे जोंनि गेजेराव फिजिकेल कनफ्लिक्ट फैनांगौ, जोंनि गेजेराव आनरेस्ट फैनांगौ, जोंनि गेजेराव माने हिंसा हिंसि एना एनि थासारि फैनांगौ, जों बेखौ लुबैयाखै। आरो जोङो जेब्लाबो बे बाथ्राखौबो जोङो कनस्ट्राक्टिभलि नायबोदों जे जायफोर नमस्य व्यक्तिफ्रा दिनै
माने केस होदों बे बिथांमोनखौ जोङो हारिनि दैदेनगिरि हारिनि मुरब्बी हिसाबै जोङो मानिबोदों फालिबोदों जोङो बिएसि सुक्ति बिटिसि सुक्तिखौ मालाबाबो जोङो गाज्रि सुक्ति नंखाय सुक्ति बे सुक्तिजों ओरै जायाखिसै बेबायदि मालाबाबो जोङो कमेन्ट बा अपिनियन जों बिल्ड आप खालामाखै आरो बेखायनो जों लुबैयो जे हारियाव संग्रामनि गेजेरजों जिखिनि जोङो अधिकार मोनदों बेखौ बास्तबाव मावफुंनो होनांगौ दिनै ओरैबायदि मोनसे नेरेटिभ प्रपागेन्डा क्रिएट खालामनाय जादों जे 3.1 नि साब क्लज 2 नि गेजेरजों माने बर' गामिफोरखौ दानख'नाय जागोन आङो दिनैनि बे मिडियानि गेजेरजों स्पष्ट भाबै बुंनो नागिरो मोनसेबो बर' गामि मोनसेबो ट्राइबेल गामि आरो मोनसेबो ट्राइबेल बेलेन ब्लक एक बिन्दोबो एक इन्सि हा कुनु कारनाव बेयाव दाननायनि बाथ्रा गैया सोरबाया क्लेम खालामदोंब्लाबो बे कुनु जुक्तिपूर्ण नङा आरो बे जुक्तिखौ जों मालाबाबो मानिनानै लानो हाया आरो बे मालाबाबो बास्तब नङा आरो जुदि बेबायदि जायोब्ला आङो स्पष्ट भाबै बुंगोन जे बर' गामि बर' न'खर ट्राइबेल गामि आरो जुदि बबेबा ट्राइबेल बेलेन ब्लकआ जुदि दानजानो थांगासिनो दङब्ला आरो जों थांना थानायाव दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावबाय थानाय समाव जुदि बेबायदि बास्तबाव जायोब्ला आंनि गोथै देहानि साजों बारलाङोब्लासो सरकारा बे हाबाफारिखौ मावफुंनो हागोन बा सोरबा कमिसना बे हाबाफारिखौ मावफुंनो हागोन आं एबसुनि आफादगिरि हिसाबै आङो बेखौ खोब गोसो गोरायै दादै आं बुंनो नागिरो जे कुनु कारनाव बेबायदि माहारिया खहा जानाय जातिया खहा जानाय बेबायदि हाबाफारिखौ आङो मालाबाबो मावनो होआ आं बेखायनो अपेनलि आपिल खालामगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ टारगेट खालामनानै खोथा बुंनाय बाथ्रा बुंनाया बे माहारिनि थाखाय मोनसे खैफोद बे माहारिनि थाखाय खहा आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिश्वनि दरबाराव भारतनि माहारिनि दरबाराव आसामनि माहारिफोरनि दरबाराव दिनै जेबायदि मेलाइन खालामनो नागिरदों जेरैबायदि गुबुंले खालामनो नागिरदों आरो दिनै बे सक्तियानो दिनै मोनसे समाव मालाबा आर्मस गोदान रिभलिउसन नांगौ होननानै दिनै समर्थन खालामो मालाबा दिनै जोङो बास्तबाव नुबाय जे गोदान फरायसा आफाद दायो बे सक्तियानो दिनै हाबा मावगासिनो दङ जे गोदान आर्मस रिभलिउसन ग्रुप नांगौ माने बेयाव हिंसा हिंसि गुलि बारुद बुथारलायनाय गावथारलायनायनि थासारि सृष्टि खालामनायनि बाथ्रा बुङो आरो गोदान फरायसा आफाद दानानै एबसु बायदि गोथार आफाद माहारिनि आफाद बे एबसुखौ दिनै धंस खालामनायनि माने दिनै कनस्पिरेसिखौ खालामदों आरो दिनै बे एखे सक्तियानो दिनै पिआइएल होनानै माने गुवाहाटी हाइकर्टआव बे सुक्तिखौ स्मेश खालामनानै धंस खालामनानै दिनै सुक्तिनि जिखिनि माने एक्जिस्टेन्स बेखौनो दिनै गैया खालामनो नागिरदों आरो बेखायनो दिनै बर' रायजो राजाया सिनायनो सम जाबाय जोङो रावजोंबो बेबायदि एना एनि हिंसा हिंसि थासारि जों सृष्टि खालामनो लुबैया जों साफ्रोमबो जायफोर दुलाराय बर' फरायसा आफादाव हाबा मावलांबाय जोंनि फुजिनां व्यक्ति जोङो दिनैबो सिबियो गुबुनावबो सिबिगोन थांनाय समावबो जों सिबिबोदों खिन्थु नोंथांमोननि जुदि रला बेबायदि जायोब्ला नोंथांमोना जुदि बेबायदि रल लायोब्ला दिनै जोंनि यां जेनेरेसन जायफोर आपकामिं लाइमोन सेंग्रा सिख्ला जायफोरनियाव टेलेन्टेड माइन्ड एन्ड ब्रेन दङ जातीयता बायदि सिन्ता दङ जायफोरा दिनै माहारिनि थाखाय गावखौनो बावसोमनो थाखाय दिनै गोसो गुदुं बै मानसिफोरनि मेलेमाव नोंथांमोना सौग्रावनाय बै मानसिफोरनि मेलेमाव गुबुंले थासारि नोंथांमोना लाबोनो नागिरनाया बे जोबोद दुखुनांथाव आरो बे मोनसे लाजिथाव दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ टारगेट खालामनानै बाथ्रा बुंनानै जेबो लाब गैया जेबो मुलाम्फा